Ma. Gaya. Gaya. Good morning everyone. Jwngha दिनै माने खोथिया फुदों आरोना. बेनिफ्राय खोथिया फुग्रा हाजिरा लादों. खामला हाजिरा. ओइथायनि आनैमोनखौ लादों आरो. आनैमोन मादैमोन. ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना देखायनो नागिरदों आङो दा फुगासिनो दङ. बिनानावमोनबो दङ. बुरिबो दं, सिख्लाबो दं, हिनजावफोरबो दं होनदो। आयौ मा? धनिस्का अबाव थांनो नागिरदों? नों फुगोन? हा? नै खोथिया फुगाफ्रा खोथिया फुगासिनो नै खोथिया फुदोंना आबैमोना? नै बारा बुरजा गैखाया जोंहा एसेल'सो खनसे गायबानो जोबखासिगोन खनसेल'सो गायखागोन नालाय आमथिसुवानि उनाव आमथिसुवा बायबाय मैयानो बायदों आमथिसुवाया खोथिया फुग्रा हाजिरा लादों नै सिख्लाफोरखौ 13 जन दे गोसो हो होनदो माबायदि खोथियालाय मोजां नङा हा गोराथार दैया सोगोरानो जाबाय दा ओंखायनो बांद्राय खाथियाव थाजायालै बुला हरजालाय लांगोन आबैमोना खोथिया फुदोंना ने नोंबो फुगोन हा फुवा मोनथाम बैयाव माइब्रा जोसा दं बेखौ एसे उनाव गायगोन आरो हा जानो बलेद ना मानोथाय नै धनिस्काया मादि उन्दुलांखो फिल्म नायनानै नै जेसिनिखौसो नायलायबावदों आसोला ओमफ्राय आथिङा नै माने दाखालि गोलैनाया एसे माबा जानानै दं नालाय ओंखायनो सादों नालाय खादों आरो ओमफ्राय हासुयनायलाय धनिस्काया जोंना ओंखायनो बिमानि दख'ना सुरिखौसो बनांगौ जायो नै सिङाव ओमफ्राय प्लास्टिक दङ नै हासुयो गथ' गोरलै थाबाथाय मा खालामनांगौ मा खालामनाङा सोरनाबा न'फोरानो हासुदै मोनामजोबो उफाय गैया आरो बिमाफ्रा बिफाफ्रा बेफोरावनो उन्दुसाबाबा उन्दुबायानो नै मालाय ओंखाम जाबावाखै ओंखाम जाबाय दङ सु नाया नै मालाय धनिस्का मोना फिफा फिसा ओंखाम जाबाय नै जि नांलायखायो ओमफ्राय गोथाव खानायखौ नायलाय बेखौ माबा जायानो खाथुब जाया दसेनो बख'यो लबारखौ दुदु मोनो आं ना मागुरखौ जानो होजोबबाय आप होनदो दे धनिस्का धनिस्का गैया अबाव थांदों धनिस्का धनिस्का अबाव थांदों अबाव थांदों गैया अबाव थांदों आइया बेबे चिक ओइ धनिस्का धनिस्का गैया बेलाय मा ओंख्रि मोनजाखो सैमा खिनायसो जानो गोसोमनो बिदिखौसो जायोलै मैथाजों संबानो जायो जाबाय थागोन सोरबा ना लाबोग्राफ्रोमबो मैथा अनलाफ्रालाय नों देना होनाया आंनो अनला बिदि जाबाय नोंना नों सानाया माइ गायनो ओंखामखौ बुरजा जायो
फिसा गाबोननिफ्राय खोथिया फुसिगोन नै ओंखायनो माबा खोथिया आखाखौ खानो माने गय दुनायखौ रोगाखाबाय आरो दाहाय ओंखाम जाखांनानै जिरायनानै जिरनोसै हास्लाबा नालाय Dhaniskaya manganलाय Ma Gaya Vâng Gaya Ai đây Vâng Ủa học lại cứ रागाया हर होन Dhaniskaya लाबो होन बाबाखौ Hindi नै Dhaniskaya नावलाय Hindi deh Duduk mana